दिनै प्रमद बर'नि थाखाय बर' हारिया सेस फिजु साजुरेखाया माबायदि प्रमद बर'नि खाथियाव आथिं थिखांनानै बर' हारिखौ बेसेबां लाजि फोनांदों बेबायदि माखासे लाजि फोनांजानाय बर' हारिखौ दंस खालायनाया प्रमद बर' लाजिनो रोंनांगौ प्रमद बर' टोटल के किलोमीटर सर 3.5 इधर आपण जो 3.5 किलोमीटर से इसको बनवा रहे आपण लागले 1.5 किलोमीटर 1 किलोमीटर राजनीतिक सापने व्यवस्था करा আছে আপনাদের যাবে না লাগে আলো আপনাদের কাছে ঘুরে তো কমপ্লিট করে আপনাদের কাছে সাপনে ব্যবস্থা করা আছে এটুকু কোনে বলা লাগে যে বানপানি চাইলে এই নেক্সট সিনি থাকে কি না নো প্রবলেম गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा थाम्बनेलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ आरो भिडिअनि फुटेजाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ बेसेबां जोंनि बर' हारिया लाजि फोनांजाखो बिटिआर एकर्डनि उनाव इउपिपिएल सरकारनि दैदेननायाव जोंनि बर' हारिया मानो एसेबां आसाम सरकारजों गादब जाखो बेसेबां लाजिथावना प्रमद बर'आ जेरै लाजि फोनांजाबाय जाबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि खाथियाव फिजु साजुरेखाया जेरै आथिं थिखांनानै गावनिफ्राय देरसिन गावनिफ्राय बैसो गोनांसिन सोरबा बिबानगिरि गिदिरानो जाथों सोरबा रायजो राजाफोरखौ गावनिफ्राय देरसिन माखासे बैसोनि मानसिखौ एसेबाबो सोरबा चिफ मिनिस्टारानो जाथों सोरबा प्राइम मिनिस्टारानो जाथों एसेबाबो रायजो राजाफोरखौ सनमान होनांगौ नाथाय जों दिनै मा नुखो प्रमद बर'नि आमोलाव बेसेबां लाजिथावना जोंथ' सानो जेब्ला हाग्रामा महिलारिया लेखा रोंबाबो रोङाबाबो बेसेबांबा सम बिटिसि सरकारखौ सालायदों बेबायदि समाव सोरबा आसामनि मन्थ्रि थांबाबो हाग्रामा महिलारिनाव सोङा हसिया माखासे स्पिच होनायखौ जों नुवाखैमोन हाग्रामा महिलारिखौ सोमोन्दो लानानै माखासे खुलुमनानै फैनो गोनां जानायखौ जों नुदोंमोन दिनैनि समाव मा जाखो बिटिआरनि दैदेनगिरियानो जुदि सोरबा मन्थ्रिनि खिथु खिथु थाबायनानै जुदि माखासे लाजि फोनांजायोबा जाय मानसिफ्रा दिनै आसामनिफ्राय थांनानै बिटिआरनि सिङाव रायजो राजाफोरनि खाथियाव मोजां गाज्रि खबर लानो थांदों प्रमद बर'नि खिथु खिथु थाबायनांगौ ना प्रमद बर'नि माखासे खोथा बुंनायखौ खोनासंनांगौ नाथाय जों दिनै नुदों आसामनि माखासे मन्थ्रिफ्रा थांनानै मन्थ्रिफोरनि माखासे एमएलएफोरनि खोथाखौ दिनै प्रमद बर'आ खोनासंनानै थानो गोनां जादों बेसेबां लाजिथावना प्रमद बर'आ सोर प्रमद बर'खौ सोरबा हेमन्तआ थांबाबो हेमन्तआ थांनानै प्रमद बर'नि खाथियाव थांनानै सन्मान होनो गोनां बायध'था जानांगौमोन सोरबा फिजुसा थांनानै प्रमद बर'खौ सन्मान होनो रोंनांगौमोन नाथाय जों दिनै बेबायदिखौ नुवाखै मानो थाखाय बिटिआरनि माखासे पावारा गैमारा नामा जों बेबायदिखौसो नुगासिनो बेसेबां लाजिथावना नाथाय बै समाव जेब्ला हाग्रामाया रोंबाबो रोङाबाबो जेब्ला 17 बोसोर सरकार सालायदों बेबायदि समाव सोरबा आसामनि एमएलए मिनिस्टारा थांनानै हाग्रामानि माखासे खाथियाव दाउसा बेमार जानाय बायदि बेबायदि थानो गोनां बायध'थाखौ जों नुबोदोंमोन दिनैनि समाव सोरबा आसामनि एमएलएनो सोरबा आसामनि सोरबा मिनिस्टारनो थांनाय लोगो लोगो प्रमद बर'आ दाउसा बेमार जानाय बायदि थानो गोनां जानाया बेसेबां लाजिथावना प्रमद बर' आं रायजो राजाफोरनाव सोङो आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव आं सोङो बेसेबां लाजिथावना माबायदि प्रमद बर' नोंनि माखासे गोसोआ बर' हारिखौ नों बेसेबां लाजि फोनांनानै बर' हारिखौ बेसेबां नोङो गादब होजाबावनो बर' हारिया जेरैबो गादब जानाय नोंखौ दिनै लाजि फोनांदों जोंनि बर' हारिखौ लाजि फोनांनाय सासे बिटिआरनि दैदेनगिरिखौ बेबायदि आथिं थिखांनानै आथिं सोमाव सोमाव बाथ्रा बुंदों बेबायदिखौ नों दाउसा बेमार बायदि खोनासंनो गोनां जानाया नोंनि बाथ्रा बुंनायखौसो खोनासंनो गोनां जानांगौमोन नोंनि आथिं थिखांनायखौसो फिजुसा नायनानै फैनो गोनां बायध'था जानांगौमोन फिजुसनि आथिङा नोंनि मोदोमाव नांहां आथिं थिखांनाया बेसेबां लाजिथावना रायजो राजाफोर बेसेबां लाजिथावना प्रमद बर'नि सरकार सालायनाया बेनो नामा हारिखौ फाननानै जानाय जोंनि हारिनि माखासे पावारखौ आसाम सरकारनो हरनायानो बिटिआरनि खुंथाया जाबाय नामा
आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आखाइ खबजबनानै आं गोरोन्थिनि सायाव निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। गोजोन्थों।